हेलो ओइ ब्रा थांबानिं आं इलि निंनि फन के जनबा साइंसनि फिनसि फन क्लाइमान मंग बनिं टाइम माइया नादी जाबा आं बिजी से आं नोंके बिस्लि हामजावदु आने हामजाव माखे निं बुजिया निं मिथिया आने खाहा दुखु माइलालु साइहाबो जनदु निनि फन के फाइनांति साइंजरो लांलादु हराबो जनदु निनि फन के हर थुलांलादु आने बखा लेंजावदु मुदि रियानदु मुद्रि फायदु थुलांलादु चेस आंनि बखरके हामिया दाख्लाय निं मोसाइजिक दिनैनि सांदे निनि बखरगे हामिया ख्लाया हा आं आने हामजाव माखे आनि खाहानिं दिं लानां निंके बिस्ले वाइन सुदु निंके बिस्ले हामजावदु आने खाहानिं दिं थार लानां दिनैनि सांदे आं गजाइन थांला माखा निनि यावके हाइकेर माखा जेखाले निं आने हामजाव माखे वाइन सुदु जेखाले निं आने माया हे बुजिदु अखाले दे निंबो मुदि गलायमा आं दिनैनि हन दिगावि थांला माखा बाय